खालामनो आरो मबाइलावसो नुबाय थायोमोन दिनै रेलावनो नुबाय गोजोननाय मोनबाय ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय थायो मबाइलाव नुनायनिफ्राय मोगथाङाव साबसिनलै होनदों नंमारगौ मा नंगौ मैया लोगो मोननायफ्राबो बिदि बुंलाङो आंखौ माथो आदाखौ रेलावहाय हिर' बायदि नुयोब्रा लांदों आंखौहाय नुदों बिराद हेन्डसाम नै रेलाव गाइस बेनो हेल' एभरिवान वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ गोबावसिमोन गाइस ब्लग लाबोयो दिनै जास्ट फिसा ब्लग लाबोनो सानदों आङो नै जोंहा मानोना बेंगलाइ इउटुबार दंफैयो सासे लोगोनि न'आव बेखौनो दा जास्ट नायहैनो आं लोगो हमहैनो अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला फाइनालि गाइस मोनफैयो नै दैमारिनि न'आव जोंहा आरो ओरैजाय बर'नि मुंदांखा इउटुबार दङ सासे नोंथांमोना नायबानो जाबाय नै लोगोफोर जोंहा बेंगलाइ नार्जारि इउटुबार नै बिसिनि न'आव फैदों आरो आलासि जाफैदों लोगोनियाव नंगौ दा बिथिं आलासि दङ आरो नै सासे बेहाबो इउटुब दंनो मा नाम सानै सना मा मोजां दं माथो आरो बेखौ दसे सिनायखायो जोंहा आदाखौ नै बेंगलाइ आदाखौ मस्ट पपुलार इउटुबार बियो ओं प्यारी समझ गई अरे रावले ओरैफैलाय मा होनबावनांगौ जाखो होननाय जादोंसै माथो आरो मा मोनखो होननाय जादोंसै माथो ओरै दङ आलासिया चेनेला अननानै गासिबो सापर्ट खालामनांगौ दे नोंना मा नाममोन बुंदो आंनियालाय सिडि बड' ब्लग बर' नालाय नांथारला ने बारा औ बेसेबां नांबावगौ दा माबा जाबाय रा आंनाबो मा होनगोनलाय रा 1K जासिगोन दा 800 बारबाय आरो ना 1K जासिगोन थाब खालामना होदो आंनिखौबो थुला थुलि नामा गावजों गाव सापर्ट होआबा आरो सापर्ट खालामदो सोर मा सापर्ट होलायो ना गुबुनफ्राबा मालाय खथ' सापर्ट होलायो जोंना बर'नासो एसे बोरैबा खालामनो नागिरो गावजों गाव मेगन सालायनाय बिदि एसे थाब खालामनांगौ सापर्ट होलायनांगौ होमबाना गाहाम नाङो मोजां मोनो भिडिअफोरखौ बानायबाय थानो दिन्थिबाय थानो गोबां जायगाखौ जेनेबा थांस' हाया फैस' हाया बेफोरखौ ना देखायनो हायो गोसो जायो आरो इन्ट्रेस्ट जायो ना माथो दे लोगोफोर बिदिबा बे बुंनाय बायदिनो खालामदो एसे थाबैनो आग बारायहोदो खालामदो जादों आरो 80,954 रुपिसाव बिसोरो कम्पानिया 22,000 लांबाय आरो ना ओमफ्राय आंनाव एसेबां थालायबाय आरो 58,932 रुपिस थाबाय आरो बेनिफ्राय प्रडाक्ट दानसिगोन आरो बे जुलाइआव 57,000 दा जुलाइआव दा 17 तारिख 17 डेआव आरो 57,455 ओमफ्राय बिसोरो 14,000 लांबाय आरो गासै 10 मिनिटनि खामानि 15 मिनिटनि खामानि आरो बे गाज्रि कमेन्ट होग्राफोरनि गाइस बे भिडिअआ मैया भिडिअ आपल'ड खालामदों जाहैदों जोंहा बेंगलाइ ब्रादारा बेनि थाखायनो गाज्रि कमेन्ट होग्राफोरनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों नै दायो साहा लोंनायफ्रा जों गाइस उन्दुनो ओंखारनायाव नै बेहा साहा लोंनानै दा स्रां जासिगोन ओरै हमनाय दसे गावबो लोंनांसिगौ दे लोंदो आंसो जाग्रोगोन दे लोंदो नै जोंना सासेया बेस्थ'थार माबाया दे लोंदो बेंग्लाय सामब्रामनि अनियन माबायालाय आरो सामब्राम थायालाय केमेरामेना बहा हनै जाना हो बोलो हो जानायाव एसे फुंबावनायनि ओइ बिस्कुटआ जा गोथाव जायो जानो साहा लोंनोसै साहा आयौ मासे गुदुं
Bodo, ada. Oi ada. Alasnya lajiban nama? Ayo nama bustu. Oi ada. Ada kan boleh. Kan boleh. Piyaziबो होनो. गोथाव ना? आं सावनाय. बुस्थु बानायदों? आं सावनो सोलायदों दखानाव लाया आंनो सावनो रोंजोबखायो आरो। एक्सपार्टथार। 5 मिनिटाव सावनो आरो बियो। हायो आंजों। बिदिनो बारि बेखा बेसेबां बारिखौ? बाहाय गोजोननाय मोनो हान्थि मोनो नै इनिया सिडि बड' ब्लग इनिया सानसु बर' ब्लग इनिया बेंग्लाइ नार्जारि खेबसेयावनो जायो हायो लायो बेहाय जाबाय नोंना ए जोबखांगासिनो गेस जादों नोंना गेस उदैया बेलुन बादि देरदों हिन्दों मारो गाइखेर गाखा Ya lebih, nabe. माहामोनलाय बिदिनो बारि बेथा बिदिनो सापर्ट होबाय था गोजोननाय मोनलायखायो सयथि बिदिबाथाय सायाव दंना अख्राव दं मोनलायलायो खिन्थु मनिटाइज जायाखै दै बिदिनो थांबाय थाबाथ' जालांगोन नालाय बिदि सापर्ट होलांबाय थाबाला साबसक्राइबार जेनेबा थांबाय थादों आरो आंना बिदि आरो जोंना बिराद गाहाम नाङो बिदिबा दे लोगोफोर थाबैनो खालामना हो 1K जाथारसिगोन गाबोननो खालामना होदो बिनिखौ 12तानि सिगां अननानै हायोबा प्लिज गाइस नै नागा दं फैथिं नागा सिख्ला बैथिं चाइनिस बैथिं थाइलेण्डनि नैबे करियाननि इण्डियान नांगौसो बेयाव लोगोफोर हाय लोगोफोर आं बेयावनो भिडिअखौ फोजोबनो सानबाय जोंहा बेंलाइ आदायाबो नै जास्ट लोगो हमफैबाय जोङो दायो बहुत गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनो आरो मबाइलावसो नुबाय थायोमोन दिनै रेलावनो नुबाय गोजोननाय मोनबाय ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ बुंबाय थायो मबाइलाव नुनायनिफ्राय मोगथाङाव साबसिनलै होनदों नंमारगौ मा नंगौ मैया लोगो मोननायफ्राबो बिदि बुंलानो आंखौ माथो आदाखौ रेलावहाय हिर' बायदि नुयोब्रा लांदों आंखौहाय नुदों बिराद हेन्डसाम नै रेलाव गाइस बेनो रायजो राजा नोंथांमोना बिथांनि भिडिअफोरखौ बोरैबाफोर नुसनबायदोंब्ला साबस्क्राइब खालामालासिनो दा ओंखारलांफिन साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम भिडिअफोरखौहाय नोंथांमोननि अननाय मोनब्लासो जोंबो दावगालांबाय थानो एबा भिडिअ बानायबाय थानो गोसो जायो माने आग बारायनाय मोनो गोसोआवहाय बिनिखायनो नोंथांमोनखौ खनले खावलायनाय जायो नोंथांमोना बिथांनिखौ नुसनबायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होलाङो दाबाव आरो आं बेखौनो नोंथांमोनखौ आंनिफ्राय खावलायहरनो आरो आंनि नायगिरि बिथांमोनखौबो बिथांखौ हेफाजाब हैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय थेंक इउ आदा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दे बाय बाय